जों चन्द्रपाराम गरमाव थांनो ओंखारलांबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था, हानायखिनिखौ आं देखायलांनो नाजागोन। नै दा जों गारि सालायनानै थांबाय, बाइकजों थांगासिनो जोङो। रितु रिभा फैगोन, गिदिर गिदिर आर्टिस्टफोर फैगोन बर'नि, बेखौ नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामनांगोन आङो। नै थांगासिनो जों लोगोफोर। Nila saya ada nih yo. Bisa apa habnu wa? Sekarang hari. Ada pelar gufu gunu dari kamu beri uti. Share गासिबो दखान होजोबनाय लोगोफोर। फाइनालि सफैबाय नै लोगोफोर। आं नोंथांमोननो देखायलांनो नाजाबाय थागोन। सिङाव हाबबाय लोगोफोर जोङो। थाबायलांगासिनो जोङो पेन्डेल फारसे। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। रितु रिभा बिथांनि गान खननायखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन। नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम भिडिअखौ। हानायखिनि नोंथांमोननो देखायनो नाजागोन आङो। चारिय'फाले ओरैबादि गुवार बानायदों लोगोफोर, जेरैथिंबो रोमै रोमै नुहुरजोबो नाहरबा।